अमा देसि नै न' हाबनायनि रायजोआव हलाय जाहोगोन बिलुन खावदों नों बोरै बिलुना बोरै न' हाबनायनि रायजो हलायनि अमा जाहोगोन नै अमा सिथारखाबाय अमा खासिना बुन्दिलाय मबाइलावसो फिसा नुयो 1 मन ना बेसेबां जागोन दे खासेवनानो नुफेराखै आं दिनैसो नुबाय नै दा मोनायाव लोंनायनि पार्टि अमाया बिगुर गोबा नै बिराद गोथाव जागोन जानो दाजु खय केजि जागोन बे खय केजि जागोन 37 केजि जासाबबायलै अमा देसि नायनायावसो एसे नुदों बिराद नासोदों आङो अमा देसिखायनो नायलाय नै बान्दारानो फिसा खाथार बान्दारा बिराद गोथाव जासिगोन जानो गाबोन फुजानि लागाव हांसोआ थैगोन हांसोआ खासिथाबथाबाय आयै खासिथाबथाबाय नै बायसान्सनि बे गया गोलैनानै हांसोल' नांदो दा मोनायाव मोनजानायनि मासे नांबानो जाबाय बयलारा 20 केजि माबा केजि होलाबायनाया हानबाव बिदासे हानबाव बिदासे नांबावगौ थोआ बियो नङा फुजायाव नांखागौ 33 कौथि मोदायफोरनि बावनांगौबा गाबोन पार्टि न' गोदाननि गाबोन हाबगोन ना न'खौ फुजायाव बाथौआव बेनि थाखाय अमा सिथारखाबाय नै मान मोनालायबाय गाबोननो फुजा होनांगौ The next day न'आ दा फाइनालि कमप्लिट जाथ'बाय नै वास खालामगासिनो दानो फुजा होनानै हाबगोन दाजु एसे मोजां वास खालाम बाथौआबो नै गोदानखासो आं नोंसिनो दा फुजा होनायखौ देखायगोन लोगोफोर नायलांदो नोंसोरो बेक साइडआव माबायदि नुयो नै खयला थांगोन दाजु 10 लाखसो थांबाय दा हा 9 लाखसो थांबाय नै बेयाव साजायनायाव डिजाइनाव आरो गोरलै गोरलाम दंबावोसो ओरै साइडआव होजोबनो बावाखै जिखुनु दा आं नोंसिनो रिबन हानायखौ खिथागोन लोगोफोर नायलांदो अखा हाजानो गिनानै नै औवा खालायबाय ट्रिपाल खोंथारसैमोन ओमफ्राय सान्दुंआ दुंबाय बोराय सान्दुं दुंबाय दा ओमफ्राय खोंनांगौना खोंना जागासिनो न' गोदाननि बिलुन साजायखाबाय नै बिलुन नै बाथौ गोदान होदो अमा देसि नै न' हाबनायनि रायजोआव हलाय जाहोगोन दे गय खावग्राफोर गय आरो लोगोसे दिनै ब्रह्मा आलारि साथि बेखेवनानै सिगोन नैबे गोजा रिबनखौ हानानै बिदिनो दिनै गोजा दिनै आफा बाथौ बोराइ नवराजानि जय न' बेखेवनायनि जय बिमा लोखिनि दिनै इसिं मन्दपखौ बेखेवनायनि दुखुमार सावजा सेथि खथा बेखेवनायनि जय सेथि खथा बेखेवनायनि न' गोदान बेखेवनायनि नै न' गोदान नायफैदो इसिं अखं ओइ सिख्लाफ्रा जय बर' हारिनि हाबदो जय खोरखि उदा खोरखि न' सिङाव हाबनो मोननायनि जय
सिखाव बिलुन सिखाव बिलुन खावदों नों बोरै बिलुना बोरै खानानै लालायलाय मारै बिलुन बैयावसो दं नै बिलुना बोरै गोमोलाय दे गोमाव जाबाय न' गोदान हाबखांबाय नै दा फुजा होखांबाय न' हाबनायनि माबायदि नुदों न'खौ कमेन्टआव लिरहरदो लोगोफोर न' हाबखांबा नै बेयाव जानाय लोंनायनि पार्टि आराय लाख ना बेसेबां होनदोंलाय आराय लाख लादों नै बे आराय लाख लाब्रा लकेल दाउसो ना गोसोखांबाय टमेट' खाजि चाटनि दालि दायो फुजा होगासिनो फुजा होनालाय हा बबे गामिनि नों खेबफुलाय दे बे मा बेदर दाउ बयलारसोलै बे बोरमाखौ नुवाखै नोङो नै बिसो बोरमाया नैलाय टमेट'सो टमेट' लाब्रा साइज गोनां गोनांथार ना जानोसै मा नामलाय ना हा सोगोम आसल नों सालाय रोङो हे मा गामि सिना मा गामि बा आसोलफ्रा सानैजों बिलुन खावदों नोंसोरो ओइ अखालाय गेदा अखानि फकास जादों